थारैनो सोलोंथाइया मोनसे हारि समाज आरो देशनि सिनस्रि। आसाम आरो बिटिआरआव जथेस्थ' खालि जानानै दङ। गोदान गोदान रिटायार्ड डेट भेकेन्सि ओंखारदों। बेनि मोनसे पलिसिखौ गोख्रैनो लानांगौ। भेरिफिकेसना जाबाय थादों टेटनि थाखाय जों बयबो मिथिगौ, सरकाराबो बुंबाय थादों। खिन्थु गोख्रैनो एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, एकाडेमिक एनभायरनमेन्टखौ मजबुत खालामनांगौ आरो क्वालिटि इमप्रुभमेन्टनि थाखाय गासै बिथिङाव खामानि मावनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांदों। थारैनो सोलोंथाइया मोनसे हारि समाज आरो देशनि सिनस्रि। सोलोंथाइखौ बाद होनानै कुनु हाबाफारियानो कमप्लिट जाया। दा बेखायनो बिटिसि नि जि रिसेन्ट जि बाजेट, बे बाजेटआव दाबो कमप्लिट जि मोनसे ब्रेकआपखौ जोङो नुवाखै। खिन्थु बाजेट फिगाराव बिथांमोना सोलोंथाइ बिफानाव जथेस्थ' हमदों, जोङो वेलकाम खालामदों। आरो बिथांमोननि जि मोननैसो हाबाफारि, जे मिशन सुपार 50 बड'फानि मुङाव इन्जिनियारिं, मेडिकेल बा एपिएससि इउपिएससि, स्पेसियेलि इन्जिनियारिं आरो मेडिकेलाव जथेस्थ' साक्सेस रिपर्टखौ नुदों। एपिएससियावबो नुदों। इउपिएससि बेलायाव फैबाय थानाय 1-2 बोसोराव जुदि साक्सेस रेटखौ नुयोबा बे जोंनि थाखाय गोजोनथाव जागोन। खिन्थु दाबो जोंनि एलपि स्कुल, एमइ स्कुल, हाइ स्कुलाव टिचार एपइन्टमेन्टनि बेलायाव आसाम आरो बिटिआरआव जथेस्थ' खालि जानानै दङ। गोदान गोदान रिटायार्ड डेट भेकेन्सि ओंखारदों। बेनि मोनसे पलिसिखौ गोख्रैनो लानांगौ। भेरिफिकेसना जाबाय थादों टेटनि थाखाय जों बयबो मिथिगौ, सरकाराबो बुंबाय थादों। खिन्थु गोख्रैनो एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों जोंनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, एकाडेमिक एनभायरनमेन्टखौ मजबुत खालामनांगौ आरो क्वालिटि इमप्रुभमेन्टनि थाखाय गासै बिथिङाव खामानि मावनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाबि दैखांदों। आरो गोबां जेंना दङ। मैया डक्टर रनज पेगु बिथाङा जोंखौ रायज्लायनो लिंदोंमोन। खिन्थु बिथाङा जि टाइमखौ होदोंमोन केबिनेट, आसाम केबिनेट थानायनि थाखाय खननै खनथाम टाइम पस्टपन खालामदों। आरो जोङो बुंनानै फैदों जे बेबायदि कुनु दिग गैयै, माने स्पेसिफिक माने टाइम गैयै जि मिटिंखौ जों एटेन्ड खालाया, जों बेखायनो बर्जन खालामदों। आरो इमिडियेट बिथांमोना डेट होफिनगोन होनना बुंदों। नायनि बिथांमोना मा एसुरेन्स होयो। गोबां जेंना दं। 6.3 स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जोंहा इसु थाबाय। हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयार दा बेयाव गोबां खामानि दङ। टेक्सट बुकनि खामानि दङ। माने गोबां जायगायाव दाबो टेक्सट बुकआ मोनाखै। सोलोंथाइनि गोबां जेंना दङ। बे जेंनाखौ सुस्रांनांगोन आरो बिनि थाखाय काउन्सिल एन्ड स्टेट मोननैबो जयेन्टलि खामानि मावनांगोन। गिबि खेबाव बर' फरायनो मोननाय जागोन। माबायदि टेक्सट बुकआ दासिमाव मोननो हानाय जादों? हाई सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार मोननैबो टेक्सट बुकआ फ्रि अफ कस्ट रेडि जानानै दङ। गोबाङानो मोनबाय। आरो सेकेन्ड इयाराव जायफोरा दा एडमिसन खालामबाय बा खालामगोन माखासेया, बिथांमोनाबो फ्रि अफ कस्ट मोनगोन। दा बेखायनो जों मिजिंथिदों जे क्वालिटि जाहाथे माने बिथांमोना रिजाल्ट खालामो। जिहेथु साबजेक्ट टिचार पिजिटिनि एपइन्टमेन्ट होआखै, दा बेखायनो गावबा गाव सेल्फ स्टाडि खालामनांगौ जादों। बे बेलायाव गोख्रैनो पिजिटि एपइन्टमेन्ट होनांगौनि थाखाय जोंनि दाबिया स्ट्रंलि दङ।